lamsoga hanya hai mukri kina chana khabane marking sono nor or nuki ma khana tipra motor misti saklaja kaisa mega mass gathering oro tini tipra motor kobang malidra phosopajak sing choro sinuki ma sini sar em sing go ba kicha kok salanyai sing oro sini sar ba sing ko lamsoga sar mukri tv wa hambai sar tini je omo hai program ni nahar mungtamo जों नरकजों साइमानो जे चिनि नाहारमुं ग्रेटर त्रिपुरालेण्ड चिनि बुबाग्रानि बिसिंथि जे जों थानसा अ थानसानो फानो जों अमागेनो जों मुइतु खुसाइ खुसाइ रेना मो जे जों ग्राक जों चिनि मानथाइ न जों नांगौ ते चिनि अ थानसानि बिसिंथि न जों बसकांगो चिनि बुबाग्रानि सामब्लियो तंगै बिनि खरं यासागै जों सारा त्रिपुरानि तिप्रा साराव सारा त्रिपुरानि लुकुरब के बके बनो कतर चिकन हिले एवै पार्टी कसा खरं करम हिले चिनि सिनम गाइसनो थानसा नि बिसिते जों तिप्रासा अ तिप्रासा बिजन जों बसकांगो जे चिनि राइट्स फिरं मानन बगै जों दिन अमाय कैसे गैदरिंग ngesa tini o mega mass gathering go narwai ngi khorok bus phanya bor bor phanya sab sab phanya चिनरो जे फादर हास्तेनि चिनि मेघालयनि अनरेबल चीफ मिनिस्टर बरं बरं कन्ट्राक्ट सांगमा बो फाइनाय ते बिनि लगी सुं तंगनाय बिनि लगिबो बिनि जे आरनि लीडर्स अफ ते चिनि बुबाग्रा ते चिनि चिनि हास्तेनि जत लीडर्स tini o gathering go hasten lukurok nini nongni nahar mo bus mane khorok bus ngi man o hai target torotong जों तो आगिनि जे और थानायनर ग्यादर नुखा आमनसलाय डाबल हिउज छनाय तेबो बर फायदों बासा बासा जों गारि कुलरि मेंगे जों कुइसिमालिया किन्तु जे तुमानि न आबो म सागियांनाय हिउज gesar tini ni o gathering no tiye nini pacha kok sar mo hasen lukurok जों अबन नांगौ जों थानजा नांगौ चिनि बुबागान बिसिते जों सालजा चिनि दफानि मानथाय सक्तेन जों बेबाग जों माननाय आउन बगै बुबागारानि थानजन खरंग तंगै बिनि सामप्लियो तंगै जों जतो तिप्रासरक थानजाखाय जों चिनि जे मानथायन मानन बगै जों थानजामा तंनाय जो कतर चिकन अकरा चक्रा जतो बर मिललाय जों सालजा चिनि दफानि मानथायन जों माननाय नांनाय हामबाय सर हामबाय नरो नुगै मान खना सिन सार एम नि खुक्तै ब साइखनारगा तिनि अरो मेगामास गेदरिंग को नांकुमानि कग्रक थै तामनति मेगामास गेदरिंग खलाय तं आबन्ति ब स्राय स्राय साका नरो अरते नुगै मान खना गोबांमा तिप्रा मथना आदं रक्तंगो सोंते साइतने